जेनथेनथ' सोरांबायलै थेवबो गिनाय गिनाय मोनबाय थाबायना आब' थुनथुलिनो फन खालामगोन आं दानो बाखि मा जायो जागोन आरो हेलौ आब' थुनथुलि थेख्ला औ माबे गुमै आब'आ मा खालामदों आब'नो होलाय फनखौ नोम्ब'आथ' गावनि मोनसे बिराद इम्परटेन्ट खामानियावसो थांदों आंबो नै बाहेरायावसो दंफैयो थेख्ला ओमफ्राय मैयासो बिराद गोसोखांदोंमोन जों नोंखौ राजा ओमफ्राय आइया मोजां दंना औ गुमै आब'जोंसो एसे रायलायनो सानदोंमोनलां बिदिबा न'आव गैथ'आ आरोना बियो औ ओमफ्राय नों गुमैजों रायलाया आरो बेबायदि नङा गुमै मा खालामदों दङलै नै ओमफ्राय नोंखौ मालाबा आलासि जानोसो लाबोनो नागिरगासिनो जोङो फैगोन ना राजा औ थांगोन गुमै मानो थाङा जानो दा आब'आ फैबाना फ्रि जाबा फन खालामथिन दे आंखौ माबाफोर खोथा दंमोन नामा आजा आंखौ बुं बेबायदि एसेबां इम्परटेन्ट नङालै गुमै जास्ट आब'जों रायलायनो लुगैदोंमोन नालाय अके दे होमबा दा नोम्ब'आव फैबा फन खालामफिनगोन आङो ओरैनोथ' मोजां ना गुमै इसोरनि अननायाव गासिबो मोजां दंथ'यो राजा नोंसोरखौसो बिराद गोसोखाङो जोङो आबा थेख्ला आइ फैदों नामा राजा बिमाखौ ओंखाम खुरनो थिनबाय मा फनसो रायलायबाय थालायखो दे होमबालाय दायो फन खालामफिनसै आं न'निफ्राय ओंखारबा अके बुजिबाय दे आङो दे होमबा थाथ' औ बहायलाय बन्द' जानोरा क्लासालाय दे थांगोन आङो लोगोजों रायलायलायखो बहा थांनो ओहो बिमा आंनि माबा क्लासनिफ्राय क्लासाव थांना थाङा होननानै माने फन खालामदोंमोन आरोना लोगोआ बेखौनो थांगोन होनना बुंदों आङो औ क्लासफोरावलाय थाङा मा जानो एबसेन्ट जायोबा बोरै जानांगौ मोजां फरायनांगौआ ओरैनो थाखा फैसा गारदोंखाय देनांहाय नोंबो बायदि माबा मोनसे साख्रिफोर मोनो खोमा एसे जाब जुबबाबो बिमाखौ नायना होमबा नोङो जागोन दे आयै फैदो आफा ओंखाम जाफैदो उफ आइया एसेयावनो खोनासिगौमोनलै गुमैजों रायलायनायखौ आब'आबो बेस्थ'सो जाथ'बाय आं आब'जोंसो रायलायथारगौमोनलै दाहाय फन खालामफिनसै आं नङाबा लोगो हमलेंहरनानै ना आब'नो खिन्थागोन आङो ना एकदम बोरैबा मोनगासिनो गोसोखौनो सान्थि गैयै गैयैनो डक्टर आंकोल माबोरै जाखो आइनि रिपर्टआ मेहेर माबा नोंनि आइयाथ' दा एसे सिरियासआनो जानानै दङ लिभाराबो बिराद प्रब्लेम जानानै दं मानसिना माने बांद्राय निसा खालामोमोन खोमा निसा बुस्थु लोङोमोन जौफोर माबा माबि जायखिया आरो गासिबो बाखि रिपर्टआबो सफैजोबाखै दा सफैजोबबासो मोनथिसिगोन मा जामारदों आइया लिभार प्रब्लेम जादों बे एसे निसाखौ बांद्राय लायोमोनदां औ लोंनायाथ' एसे जौ लोङोमोन मानसिया जौ लोंबाय थाग्रा जादों दाख्लैनिफ्रायनो मा जादोंथाय बादा होबाबो लायाखैना दा बाखि रिपर्टआबो फैग्रोथोंसै दसे नेथ'बावदो डक्टर आंकोल दिनै बेखौ आइखौ लांनो हागोन ना हाया ना एडमिट खालामनांगोन दिनैथ' लांथ'नो हानाय नङा एडमिटखौनो खालामनांगोन दा एसे मानसिना प्रब्लेमाबो बारा जानानै दङ आयै बेखायनो आं बादा होखाथारोमोनलै बे जौ बुस्थुफोरखौलाय मानो लोङो मानो लोङो दा नुबायना जौआ मानसिखौ माबायदि जौखौ मानसियाथ' लोङो नाथाय जौआबो मानसिखौ लासै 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 जालांजोबो बेखायनो आंबा सम समल'सो लोङो दा नुबायना लिभार सिन्थायनो प्रब्लेम जालायलांबाय दा आरोबा मा प्रब्लेम ओंखारगोनलै आयै डक्टर आंकोल बाखि बांद्राय गिनांगौनि खोथाथ' गैयाना दा गासैबो रिपर्टफोरा फैजोबबानो नायग्रोनानै मा प्रब्लेम दं गैया मा जादों नायग्रोनोसै बिनिफ्रायसो माबा मोनसे बुंनो हासिगोन आइया बांद्राय जेबोथ' जानाय नङाना डक्टर आंकोल हामगोनथ' ना मोजाङै नायजानांगोन ट्रिटमेन्ट खालामनांगोन जागोन दे डक्टर आंकोल आंनि आइयाल' मोजां जाथारथोंलै मादि जायोथाय ओजों न'आवबो आंखौसो बेबायदि सिखाव खालामबाय दा आरो फैग्रोमोन ना न'आवबो आइया बिदिसो जालायबाय दा हस्पिटाल खारनांगौ जालायबायना फैसायाबा आइनाव बेसेसो दंथाय दासान्दि बेनावबो थाया जाथारदों फैसाफोरानो आरो ओजों सोरांनाव बेनावथ' मानो बिहरनो आंखौनो उल्था सिखाव हमदों बिसोरखि जोंखौ मदद खालामनो आंहा दे रावखौबो बे गासिबो माखासे मानसिया न'नियानो मतलाबि गोजा सोर दं खाथियाव सोर आंखौ बेफोरबायदि खाना दोनफैखोलै सोर सैमानि फिसा बेलाय आंखौ बिब्दि खालामनाया नोंसोरखौ गवालाय बेथाफोर सासे नायजोबगोन आं सोरनि एसेबां हिम्मत जाखोलै आयौ थुनथुलि कुचकारू आंखौ माथो खानानैबो दोनबाय बस्था थस्था होजोबबायलै मा जाबावनांगौ जाखो दे आयौ सोर जाखोलै आंखौ मानो बिदि खादोंब्रा नङा थुनथुलि माबा मोनसे खालामनांसिगोन आं आरे मासे खानानै दोनखोब्रा आखाइ साखायनो
जेन बोरैबा बोरैबि आखाया गबोन जाबाय दे ओमफ्रायथ' बिसोरखौ आंखौसो सोरबा किडनेप खालामनो सानखो ना माखोब्रा ओइ साला बेटाफोर सोर दंलाय खाथियाव आरे आंखौल' खेबसे खेवब्रा नोंसोरो आंखौ खेवथ' आखाइखौ आंखौ सोरबा थगायनानैसो लेंहरखो ना माखो ओमफ्राय सोर बिदि खालामखो आंखौ सोर दंलाय सोर दं खेवफैलाय आंनि आखाइखौ आं बिनिफ्राय ओंखारलांनांगोनलै बे आखाइखौ खेवग्रोथारनांगोन आं आयु मासे गोरा खादोंलै आयै बेफोरखौ आं मा खोनादों माने नोंसोरो मेहेरखौ बेबायदि सिखाव हमदोंनो आयै जोंनि मेहेरालाय मानो बिदि खालामनो दे बेखौथ' मिथिला आङो बेहालाय गोदोनिफ्राय एसे बिदि फैसा लांना लांनि हुदा दंखायोना बिनानैबो बिफानाव नाथायबा आयै बिनानैसो लाङोथ' बेबायदि खावफेराखैना मिथिला दे आबा बिजों जायख्लंजोंसो दङमोन रुमाव आरो बे आलासि बाबा नुथारदोंनो आरो रावबोथ' थांलाय फैलायानो खालामाखैना रावबो फैखायाखैबो सोरथो लानो एफा बुरजा फैसा नोंबोथ' खुनुदिन बिदि खालामा मेहेराबो बिदि लानाया लाया थेवबोथ' बिसोर थानाय हिसाबै आबा आं सानदों आरो खिजानि खोन्थायालासे लाखोसो ना माखो गथ'आ ओहलै आयै आंनि गोसोआ फोथाया जे मेहेरा जोंना बेबायदि सिखाव खावगोन होननानै आंहा मेहेरनि सायाव फोथायनाय दङना ओमफ्रायथ' नोंसोरबो बिदि डाइरेक्ट बुङामोनलै खम दुखु मोनबाय बे दायो बेसेबां गोसोआव गाज्रि मोनसिगोन ना जोंखौ थेवबोथ' ना आबा आंबो बुंदोंमोन आरो उनाव दे होमबालाय जि जाबाय जाबाय फैसाया लादोंबा हरफिन आरो नङाबा सिरि थालायदो होनना बुंबायमोन दाबा गाव मा सानो बिराद रागा जोंलांदों बेबो आंहा दोनथारदों हिसाबै आंहाबोथ' दाय जालायलाङोना आबा एफा बुरजा फैसा आरो आं बिदि दोनसनाखैहाय दोनसनबालाय आं मिथिखागौमोन ना आं बिदि बावग्राबो हुदा गैबाय बाया इसेबां बोसोर आङो दोनबोदों फैसा थाखाफोरखौ गोमाफेरा जेराव दोनदों बेयावनो थाबाय थायो जायखिजाया आं मेहेरजों रायलायगोन र' आयै आरो नोंसोरबो निमाहा बिफिनलै बेबायदि डाइरेक्ट सिखाव हमनायाबो जायासै ना नुदों ना खोनादों बा सन्देह हिसाबै जायाना आयै दाबा मा सानखो जोंखौ खम गाज्रि मोनबाय थासिगोनलै ओमफ्राय आयै बुंनांगौबो जायोहाय आबा बबेबा समाव बिदि हुदाया गाज्रिना लादोंबालाय लादों आरो गाव बेखौ गनायना लाबालाय गावनि गोरोन्थिफोरखौ जोंथ' निमाहाबो होनो हायोना लादोंबा लादों होफिनबानोथ' जायोमोन एफा बुरजा फैसा नांगौबालाय बिबानो होखायो माथो माला बिफाया बियालासे मामा बिनायखिनियाव होआलासे थाफेरा नंगौ आयै थेवबो सिखाव खामानि मावफेरा जोंना मेहेरा जाबायसै दे हाबा बेफोरलाय गथ'आलाय बिदिनोखा दसेनो रागा जोङो आरो जोंबो बुंगोन आरो बुंफिनगोन एसेबां बिदि सानद्राय नांला माला होननानै र' रायलायफिनगोन आङो एसेबां बुरजामोन फैसायाबा आरो आंनि गोदोनानि बे मालायाबो गोमानानै दंहाय नोम्बैया दाना हरनायमोन बेसेबां अनसि दोनदोंमोन आं देनांहाय आइया हरनाय निसानि होननानै आबा गैया बेबो गोमाबाय जोंनि न'नि बुस्थुफ्रा बिदि गोमाफेरामोनलै मारैथो गोमाखोबा रावबो थांलाय फैलायबो दासान्दि गैथ'थाराना बे आबैल'सो फैना दंफैयो आरो बिसोरबोलाय मानो बिसोरबो जानाय नङालै आयै मालायनाव बिदि सिखाव खावगोन नामा गैया नोम्बैयाबो थांसो ओंखारबाय गावसोरखौबो सिखाव बायदिसिना सानजानो गिबाय ओमफ्राय बिहामजोआलाय हामाथो दाबो सफैदिया आबा गैया आयै फनखौबो हरबाय थानाङा बुंनायखाय हरथ'वाखैमोन आङो फैगोन बियो फुङावनो सोरांबानो सफैगोन बायदि बुंदोंमोन गैथ'वा माथो दे माथो खालामबावनो बिहामजोनाबो साख्रियानो बिदिनो जाहैबायना दा माखासे सुथुर मानसिफोरखौलाय हमखानांगोनखा हमजोबथारथों दे आबा गाज्रि मानसिफोरखौ बाब सान्दुङा दिनै गोगोम दुंखाबाय माथो आयै दे थाबनो सिननानै माबादो आबा अखाबो हायोहाय सान्दुं दुंबाबो दसेनो औ दानोबा सिनखांगोनलै एसे सिनखांखाबाय आङो दे आफा बादुला जाना मोनजाया दसे सिननोसैलै आगोलावथ' आब' थुनथुलि थाबाना बेनो सिनबावोसोमोन आं अनलासो जानो लुगैदोंमोनहाय बैयाव मैथ्रु बिबार दंना गैया जाखो एसे नायनां आबा जर लागाय मावनो सोलोंखा दानिफ्रायनो सेंग्रा देरहांनायावनो नङाबा आरो देनां बिमाखौबो फिनांगोन आरो देनां हिनजाव गोसथोनो रोंबा हिनजावखौबो लाबोबा फिनांगोन ना जायाबो मा खोथा बुंखायो आब' थुनथुलि थाबाथ' बा आब'आबो सिनसिन देन्जार सिनखायोमोनलै बनबाबो आयोना आंबोखौथ' दा बुंसै आरो ओरैबायदि दुस्थ'बो दुस्थ' मा बुंबावनोमोन आरो बेखौलाय दे आरो बनाबो इथिंलांखा आबा फोरानहैदो खावसे आरो राननायखौ थिखोदो दे आबा दे औ आरो जागोन दे आयै आङो माबा अनलासो दा माबाबाय माइरं सोमबाय आबा मैथ्रुबो एसे नागिरनानै दा संनोसै मैयानि दाउ एसे दङमोन आरो बै माबा आदैनि दखानाव लायदोंमोन आं
थोद गोखासो आयै आं जानो बायोलै आंनो बेलेग आलु भाजा एव दे ओंख्रिखौ बिदि बासिनो हामगौ जायहा मोनजाया बिसो मोनथिगौ आबा आरो नोंहा बे फ्रेस अर्गानिक न'निखौनो बाबावबाय हो एसे गोथाव बाजारनि बे माबा हासार होफबजोबनायखौसो गोथाव मोनो आलु भाजा एवनानै जागोन आंहा र' थाथ' दैबाना बुंदों ना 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 मोजांसिन ना फोरानखा बना आबा बै खावसेयाबो फोरानजोबखादो माखासे ओरै लाबोदो गेसावथ' बारा संखाया ओरैनो अरदाबावनो संनाय जाखायो बांसिन गेसखौनो सोखाया जोंहा बनावनो मोजांहाय गेसखौबो मालाय बेसे सोनोसै नै सोयो नै जोबोसो आबायानो मा एवलु सावला बानायबाय थायो जोबलाय लांगोन नै दा थाबैनो बेखायनो अरदाबावनो बानायोहां आरो बिमा फिसा सानैल' जानायखा आंहा माइरंबो एसे जावनांगौमोनहाय दसे नै मैगंखौ बे न'नि मुलाखौनो एसे फुख्ल'नोसै दाहाय आबायालाय जायाबा गोखाखौ ओमफ्राय बेखौनो भाजा एवना होनसां दिनै मानोबा आइ थुनथुलिखौसो गोसोखांबाय थादोंहां बोरैलाय बावनोबो हानो गोसोआथ' खांखागोनानो फाग्लि गथ'आ थांब्रनानै लानानै माब्रैबा दङ मा ओमफ्राय मा आयै फाग्लि गथ'आ नै जालायबाय सोरांस्लाब मोनै मबाइलजों थालायबायना नोङो ओइ खामानि दामानि गैला नोंहा दङब्रा आयै मानोथो गैया जानो आंना खिन्थु नोंस्रा सोरांस्लाब मोनै मबाइलाव नै नायदों आंनि खामानिया बेनो टाइम पास आयै बिदिसो होनबावदोंहाय ना जालायबायना मानसिखौसो दुब होदो आरोहाय होबाबो जेबो नङा दे आंना बिफुङा लहाखा बेखौ रोजानो मा होनदों नों मा होनबावदों आं होनदों आरो आंना बिफुङा लहा बायदिखा बुबाबो नों ज्राव हरबाबो जेबो जानो रोङा आयै ओमफ्रायथ' गिदिर सिख्लायानो देलायलांबाय हो ओमफ्राय नोङो लाजिनो रोंला आइ हो लाजिनो रोंला लाजिनाया माखौ बुङो आयै हो आंनि डिक्सनारियाव लाजिनाय होननायानो गैया थुनथुलिनाव मिथिबायना लाजिबा खाजि गोमायो आयै बेखौ फैथारगोनहां दिनैहाय माथो खागोन आं बेखौ र' आरो बहा खारलांखो बियो हा आइ थुनथुलि फै नोङो फै दिनै आथिं बायाबा गबावबाय नोङो आइ थुनथुलि गोसोखांदों आं दिनै मानोबा थङालि बाङालियानो जियानो जाया मानोमोन आंनि फिसाया न'आव थाबोला गोगोम खालामखायोमोनहाय न'खौनो हाबाब गावनो एकदम माबानानै लाबाय गाब्र'ना लाबाय मोननायाबो बे सानजावैखौसो मोनबायब्रा उनाव आंनि फिसाजोखौ जालाय सिलाय खालामबा गैलाहाय इसोरा जेबो बेफोरबायदि दा खालामथों आइ नोंसोरनि जिउआव जियानो जा अब्लाबो हाबा जाबाय नालाय आंना हले दिनैयानो एसे आलदासोहाय औ हायै बेनोथ' आरो आंबो गावनि खामानियाव जेबो हेंथा होखाया होनायालाय आबा बिदिनो सानैबो बुजिलायना मोजां संसार जालांदो दे आबा दे नोंखुनजोआथ' माथो दाबो जेबो खबरबो हरा मोजां माने एसे रायलायहरबानो जासै दाथ' एसे गोबाव जाबायना हाबा जानाया माथो बुंबावनो आयै थेख्लाजों रायलायो दाबो औ रायलायदे आबा बिहामजोखौबो अनबाय थादे मालाबाबो गाज्रि मोनलायनाङा आरो रागा जोंलायनाङा माबाफोर गोरोन्थि जायोब्लाबो सानैजों बुजिलायनानै थादे आबा आंबोथ' आरो इसेबां खामानि मावहोखायाना बिहामजोखौबो जागोन आयै ओमफ्राय नोंसोरबो बुजिदो बुजिलायनानै थादो माने गावजों गाव न'नि मानसिखौनो बिदि सिखाव हमनायाबो थिग जायासैना एराबो आंनिनो फंबायथार आयै जेन'बा लाथारदोंबा मोनसे खोथा थेवबो दाबो फुरा क्लियार जाथ'वाखैना सियर जाथ'वाखैना औ रायलायदों दे नोमफाजों आंजों रायलायफिनगोन आरो मोजां बुजिलायगोन उनावलाय माथो बेफोरखौलाय न'निजोंबोथ' रागा जोंहाबना थायाना एसे बुंदोंल' आरो अनोहाय आबा जोंबो समानैनो अनो थेवबो माखासे समाव नोमफाया नांगौ जाथारदोंनो फैसाखौ बेसेरा खस्थ' मस्थ'यै जमा खालामनानै दा सासे लोगोनो हरनांगौनो गोदो लानाय दङमोन दा बे समावनो बिदि जाना होबायना एसे गाज्रिबो मोनलायलाङो रागाबो जोंफ्लांलायलाङो बुंफ्लांबाय आरो बिदिनो दे आयै माबा मोनसे जासिगोन बियो आरो उनाव नांथारगौ जायोबा थुनथुलिनिफ्रायनो हरनोसै फैसाखौ आफानो आयौ बिहामजोनिफ्रायलाय बोरै लानोसै आबा दे होमबा थाथ' दे आरो बिहामजोनो दसे थाना फन हरदो आबा बेबा माब्रै दंमायो हारसिं थांनायनि खोथा मोना गुना गिनोबो ओंखारलायलाङो आंबो थांफागोन बुंदोंमोनलै आयै नांगौबा आं साइडआवनो थागोन गैया हारसिं थांथारबाय उनाव गावसिनि मानसिफोरखौ लेंहरगोन होनना बुंदोंमोन आरो जोंनाबो बिहामजोआ जि साहसि जेखौबो गिथाराहाय
अब्लाबो जोंफोरा एसे गिनाय मोनलायलाङो आरो जोंहा जाबाय नर्मेल मानसि ना साननायफ्रा एसे जुदा जुदा बयनाबो थोद मा जायोरा जों सानदोंसोमोन बिबोनांखौ लोगो हमनो जोंहा बिबोनाबो फन हरदों थुनथुलियाबो बिब'आ दाबो सफैया बेनिफ्रायथ' मेहेरखौथ' जाबायदि खालामबायलै बोरैबा बोरैबि बुंफ्लांबायना दाथ' खम रागा जोंबाय थासिगोन बियो आं मोनथिखायो गाज्रि मोनबाथाय मोनबायलै बेनाबो ए शाला गथ'आलाय माथो थैगारबायसोलै मैया एसेबां उङा गाबबाय दा गैया सिरि ओइ गथ' उथिलै जोंनि फैसाखौ लस खालामबायलै बे मैयाबा गाबबाबो आगोर मोनाखै दिनै आरो गाबनो रोङिसो जाबावबाय मालै गथ'आलाय नै जाम्बा गथ' मासे लरफय फयलै नोङो हो एसेबां थाबनो ओजों गोजौ जमराजाजों थांबाय नों मा खालामबावनोब्ला नोंखौलाय लासिखौलाय होद बेहायनो गारलांनांसिगोनलै नोंखौ दानोखि बे बुहुमखौ नागारना थाङो नालै जोनोम जानायानो बावाखै नों बायबा बोरैबासो जाना होबाय दै ओइ गथ'लै उथिब्रा उथि एङायानो गाबदो एब्रा नांगौबा नोङो गाइखेरखौ बायना होसिगोनब्रा जोङो ओइ गथ' गैला खोमालै हांआनो गैखाला जोंहा नोंजोंनो मालदार जानांगौनि खोथा दङमोन लाख रां लस जालायबायना साल्ला बिफायाबो जोंनिफ्राय फैसा लानानै थांगौबाय जोंजोंबो आंजोंनो माने मिस्टेक जाफ्रांबायब्रा थादोलै नों बे दाखोर बारियावनो नंखाय आसुगुर बायदि गथ'खौलाय सोर नुसोनोब्रा गोथैसो जाबायथ' नोंथ' आरो दाउखा सैमा माबा माबिफ्रानो नोंखौ जायै दसेनो माबाखागोनलै जाम्बा गथ' दानो थैयो लोगोसे नोंबो थाबावनानै नोंना लाइफआ फिउचारा मोजांबो जानो हागौमोन ना खिजानि नङाबाथ' जोंनि लाइफआबो सेट जानो हागौमोन ना साल्ला लस बिराद लस जाबाय मा जाबावगोन आरो